फैसालिखौ मानो नागिरदों अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर? बे बिथाङा जेम्स मुसाहारि ओमफ्राय दैदेम बसुमतारिनि सायाव मोननैसो बाथ्रा बुंदों, नाथाय साननै सानथाम जाबाय बे भिडिअआ। बिजय बर'आथ' आंनो सेयार खालामदोंमोन माबायाव फेसबुकआव, दा आङो होना होनोसै। दा नोंथांमोना नुखादों फार्स्टआवनो बे ब्रादारखौ फेसबुकआवसो नुनाय जादोंमोन आंबो। जेम्स मुसाहारि ब्रादारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, नोंसोर फैसालिखौ मानो नागिरदों होननानै। माने फैसालिनि मा जायो, फैसालिया महर मोजांखाय नोंथांमोना नागिरदों नामा, बेफोरबायदि मोननैसो भाइराल ओंखारदोंमोन नालाय। ओमफ्राय गोबां मानसिया सेयार खालामखादो भिडिअखौ। फैसालिनि ओरैबायदि भाइराल जादों भिडिअआ, मानो होनबा बियो फिसा दाय नङा, बियो जोबोद गिदिर दाय। गथ' सानै थानानै सोरबा सासे हौवाखौ गारना थांनाया फिसा दाय नङा, बियो जोबोद गिदिर दाय आरो जोबोद गिदिर गोरोन्थि बेफोरबायदि। दा नैबे ब्रादारखौथ' आङो रावनिथिंबो लोगो जानानै भिडिअ बानायाखै, ना जेम्सनिथि ना बै ब्रादार बुंनायनिथि, आं रावनिथिंबो लोगो गैया। जास्ट नोंथांमोननि सेराव आपडेट लानानै फैदों, नोंथांमोना नायलांबाय था। राइट रंखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया, नोंथांमोनानो कमेन्ट हरखागोन, बुजिखायो, आं मिथिखायो सोरना मा, सोरखौ मोजां मोनो, बाथ्रा खोथायाव सोरना मोजां। दा बुंनो थाङोबाथ' जेम्स ब्रादारनियाबो गाज्रि नङा। सोरबा सिख्लाया एबा सोरबा हाबा जानाया गावनि न'खरनि लोगोजों पार्सनेल खोथा थायो, गारलाया हौवा हिन्जावनि खोथा थायो। दा जों बेखौ रायजो राजाफोरा बुंनांगौ खोथा गैया। अब्लाबो गावसोरनो भुलाव गावसोरनो भिडिअखौ सेयार खालामना लादों फेसबुकआव, मोनसे प्राइभेट भिडिअनो, मोनसे प्राइभेट फट'नो। दा रायजोफोराथ' दामखागोन बेखौ, रायजोफोराथ' गाज्रि मोनखागोन। नोंसोरनि थाखाय जोंनि गामियाबो मोनसे बदनाम जाना थांबाय, बेफोरबायदि मोनसे जाखांफैयो। मानसियाल' नङा, गामिनि मानसिफोराबो एबा गामिनि नामाबो मोनसे बदनाम जानानै फैयो। बेनिखायनो गोबां मानसिया गाज्रि मोनदों, नंगौ। दा बेखौनो आं होनो सानदों, आंथ' बुङा जेबो, नैबे ब्रादारमोना मा बुंदों बेखौसो आं नायनो थाखाय भिडिअ नायनोसो जोङो गासिबो ना, जमानो नायलायनोसै मा बुंदों ब्रादारा। आरो सोरबाफोर नुखादोंबाबो नायाबाबो जागोन, आरो नुवाखैबा नायलांनो हागोन बे भिडिअ। दे फिन खेब गासैखौबो बरायहरबाय। दा गिबियावनो बयबो चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ स्टार्ट खालामसै, दे नायलांग्रोदो। आङो सानै इउटुबार्सखौहाय बुंनो सानदों दे रायजोफोर। फैसालि ब्रह्मनि थ्रुयै आङो बे सानै इउटुबार्सखौहाय दिनै बुंनो सानदों। गिबियाव नोंथांमोना जेम्स दैमारि नामा, बिनि सायाव आं बुंनो सानबाय। जेम्सआ फैसालिखौ सिनाया। फैसालिखौ मानो नागिरदों अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर? जेम्सखौहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आदा आदै बुङो ना, नाथाय जेम्सनि गोसोआ दे माबायदि बेखौथ' नोंथांमोना हमनो हाया। जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया, नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर, मिथिबाय दा? आं मिथिगौ जेम्सआ माबायदि मानसि, आरो जेम्सआ मानो फैसालिनि बेबायदि बुंनाय रावावहाय सापर्ट खालामदों। फैसालिखौहाय नागिरनो थाखाय भिडिअ बानायनायनि थाखाय जेम्सआ मानो हामजायाखै? मैदोम बसुमतारी बायदिया फैसालिनि भिडिअ बानायनायावहाय मानो गाज्रि मोनदों? फैसालिखौ मैदोमा मानो मोजां मोनदों? ना जेम्स आरो मैदोम बसुमतारीमोना फैसालिजोंनो गुलि थांलाय फैलायलाय आन्दोआवहाय माबा मोनसे दङमोन नामा? दा बेनिखायनो बिथांमोना फैसालि बसुमतारीनि बायदि आखलखौहाय मोजां मोनदों ना बिथांमोननि बायदिब्ला फैसालि ब्रह्म आरो खनजिथा बर'मोननि थाखायनो बेफोरबायदियानो मोजां नामा? दा जेम्स आरो मैदोम बसुमतारी नोंथांमोननि थाखाय बै 6 दाननि गथ' गोनांखा सिजारिं जानानैहाय गाराय हामैसायावनो गुबुन लाइमोन सिख्लाजोंहाय थांनानैहाय इन्जय खालामग्रा बिसोर बायदिनि थाखायसो नोंथांमोना मोजां मोनो नामा? बैसोर बायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथांमोनालाय? जेम्सआथ' सासे फौजि, आरो नोंथाङाथ' गियानबो थानांगौ, नोंथ' सासे इडुकेटेडबो।
नों बेफ्रावहाय सापर्टसो होनांगौमोन बेबायदि मानसिखौहाय खमसे खम समाजावहाय गाज्रि थासारि लाबोग्रा समाजखौहाय लाजि फोनांग्रा बेफोरखौहाय आयेननि राहा लानांगौ बेफोर बाथ्राखौ नों बुंनांगौमोन नाथाय नोङो माब्रै सिनाया जाखो सारा बर'फ्रानो सिनायजोब्बाय फैसालि ब्रह्म होननानैहाय उमुकनि हिनजाव होननानैहाय उमुकनि बिमा होननानैहाय अब्ला जेम्स बायदि सासे जिम गेलेग्रा आरो बे फैसालि ब्रह्मआबो जिम गेलेग्रा अब्ला माब्रै सिनाया जाखो आं लाजिनाय मोनबायलै जेन दा नुखाबाय भिडिअखौ नायनानै आङो माने मिनिनोसो ओंखारदों जाथाया जाहैबाय सोरबा हौवा हिनजाव नांलाय खमलाया जाबाय इउटुबारजों इउटुबार मा जाबावगोन जाखो न'खराव सोरबा जादों जाथाय नांलायजों सोरबा बिथि हेबलाय आरो रावखौबो बुङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर बाथ्राया नंगौना नङा जेम्सनिया राइट ना बै ब्रादार बुंनाया बिथां मा जायो आं सोमोन्दोआव बुंथ'लायला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर सोरनिया राइट रं बेखौनो नायनो थाखाय भिडिअखौ आपडेट लानानै फैनाय जाबाय दा फैसालियावथ' गोबां मानसि सोंदोंमोन फैसालिया अबाव दोङो फैसालिया न'आव फैबायबा फैसालिया अबाव थाखो हौवाया एक्सेप्ट खालामनाय ना खालामाखै हौवाया लाफिनदोंना लाफिनाखै दानि रिप्लाइ भिडिअखौथ' जेम्सआ होखाबाय जानांगौ भिडिअ मोनसे नुदोंमोन आङो नायनाय जायाखै जेम्स ब्रादारा होबाय जानांगौ ओमफ्रायो दैदेम बसुमतारी बिथाङाबो होखाबाय भिडिअखौ नुखानानै दायो दे मा जाबावगोन आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो सोरनिबा लाइफआव गोरोन्थि मावैयाबो नङा सानफ्रामबो मानसिनियाव गासैबो मानसिनियाव मोनसे नङा मोनसे दुखु सुखुआ जानानै फैखायो दिनै सुखु गोजोन दोङोबा गाबोन मोनसे दुखुआ प्रब्लेमा जाना फैखायो मानसिनि जिउ नालाय दिनै दोङो गाबोन गैया बेनिखायनो सोरनिबा लाइफआव माबा होननानै दा बेयाव बुंनाय बायदिबा ब्रादारा बुंनाय बायदिबा नोरै बुंदों आरो ना माने नोंथांमोननि सेराव आं बुंना होनोसै बुजिखाबाय बुंलायाबाबो जासिगौमोन नोंथांमोना माने मानसिखौ निमाहा होनो होआखै आरो ना माने निमाहा होयैनो गोबां मानसिफोरा माने बारलांजोब्बाय होनना बुंदों आरो ना माने दा जेम्स ब्रादारा बुंनाय बायदिब्ला बेखौ निमाहा होनांगौ नामा बैफोरबायदि बुंदों आरो ना निमाहा होनानै जोङो बैफोरबायदि उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा फोरोंनो सानखो होनना बुंदों आरो ना निमाहा होयैनो जोंनि सुबुंफोरा गोबां मानसिया गाज्रि जाबोदों नालाय निमाहा होनाय नुनानै माने सिगांनि मानसिफोरा बेफोर निमाहाखौ नुनानै माने बिसोरो सोलोंगासिनो बेफोरबायदि खामानिखौ बेनिखायनो माने निमाहा होजानो बादों आरोना रायजो राजाफोरा दा बेखौनो बुंदों खोमा ब्रादारा जेम्स ब्रादारखौ लानानै माने जेम्स ब्रादारा बुंदोंमोन नालाय बेखौ मानो नागिरबाय थादों बेखौ माबादों माने बिनिब्ला बेखौ एसे निमाहा होनांगौ बेफोरबायदि सानदोंमोन आरोना आंनि बुंनाया बेखिनियानो बेफोर फारि फारि ओंखारजोबलांनोबो हागौ अब्लानो आं नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोननि सेराव लाना फैगोन बेखिनिसै आरोना दा रावनिबो खोथाखौ रावबो गाज्रि मोननाय नांला सोरबा जेम्सनि लोगो सोरबा बे ब्रादारनि लोगो बेफोरबायदि सानना थाना गासैबो समान बिदा फंबाय हिसाबै नांलाय खमलाया जाखायो मालाबा समाव सोरबा बाथ्रा बुंनाय दान्थे बिदिन्थिया जाखायो ससियेल मिडियायाव फैदों जाहाथे नोङो गाज्रि कमेन्टखौबो नायनो रोंनांगोन मोजां कमेन्टखौबो नायनो रोंनांगोन बेनोसै नोङो नोंनि गोसोआ गुरैबा नों ससियेल मिडियायाव मालाबाबो ओंखारनो फैनाङा सोरखौबा आं बुंदों सोरबा माबा मोनसे ससियेल मिडियायाव ओंखारनो सानदोंबा गाज्रि मोजां कमेन्टखौबो नोङो सहायनो हानाय जानांगोन अब्लासो नों ससियेल मिडियायाव साक्सेस जानो हागोन बेफोरबायदिनो गाज्रि दान्थे बिदिन्थे बाथ्राया जाखायो केरेक्टार इउटुब बेफोरो जाखायो आरोना दे दिनैनि भिडिअ बेखिनिसै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय